मा मोन्थाय दंमोन नोंहा आंनि जिउजों गेलेनो मा मोन्थाय दंमोन नोंहा आंनि जिउआव आगान होफैनानै आंखौ दुखुआव गोग्लैनो साननैसोनि थाखायल' मोनबा फैयाबाबो जायोमोन ना आंनि जिउआव मानो फैनांगौ नोङो फैयाबाबो जायोमोन ना नंखाय गासिबो नंखायजोबो नोंनि बुंनाय बाथ्राफ्रा दिनै गासिबो नंखाय दिनै आं नोंनि थार अननाय होनानै बेसेबां दुखु जादों नों नुदोंना नों बुजिदोंना बुजियाखै नोङो बुजियाखै बुजिनोबो नाजायाखिसै नोङो मा मोन्थाय दंमोन नों आंनि जिउआव फैनानै आंखौ दुखु खालामनो मा थांखि दंमोन नोंहा सिमां बेफोर गासिबो सिमांमोन नंखाय बेफोर गासिबो नंखायजोबसै नोंनि अननाय मोजां मोननाय गासिबो नंखायजोबसै सिमां बायदिल' जानानै थाबाय आंनि जिउआव